मुसलमान हिंगाखाय कोनो राजनैतिक दल विशेष करे रिजनल पार्टी बरक साइतंगो जे बुबागरा दिल्लीव थांगै एवं बुबागरा केंद्रीय सरकार ताई मिजोराम सरकार त्रिपुरा सरकार सय खालायै ताई बुरु लिडारसक सय खालायै जे 23 बोसोरनि जे बुरु प्रब्लेम जेदा सल्व खालायमानि अब कोनो रिजनल पार्टीनि अजामार तामसा अब जोंसे दिल्ली थाङै खायो जोंसे अब बरनि प्रब्लेम न खायो जोंसे बरन त्रिपुरा नारंनान बागै खायो हनै पलिटिकली बेनिफिट नानान बागै ताबो साइतंगो किन्तु अब सय कग्या बर सयबो मा खाया अ जे एग्रीमेंट नुखा अ एग्रीमेंट न बुबारगारा सय खालायका एवं ताई इंडिया गवर्नमेंट निंगै सय खालायका होम सेक्रेटारी हिंगाखाय निनी त्रिपुरा गवर्नमेंट चीफ मिनिस्टर हिंगाखाय बीजेपी मिजोराम सरकार नि चीफ मिनिस्टर ते अमित शाह बो खायलायका हिंगाखाय चिन बुबागरा बो खालायका सुतरां केबो पॉलिटिकल बेनिफिट नानायनो बागै जेसेबोनो साइतंथन जे अब रिजनल पार्टी न जोंनो खायका अमु खायका एक्चुअली गुबैकक अब साबो खायका नरक जतनो सिबो एवं आबोनि बागैनो जों साबो जों बुबागरान लगे तङैनो बुसखांनि सालो जों सामंमां तांनाय जों एवं जोंनि दफानि बागै फियंनायनि बागै जों एकलगे न सिरावमा खगलायनाय हामबाय।